Happy Sunday बयनिसिमबो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दा सानथाम फास्टिं थादों आरोना माथानो बायजोबदों आंना ओमफ्राय दिनैनिफ्राय सानडेनिफ्राय सानथाम फास्टिं दङ जोंना प्रग्राम सोलिगासिनो आरोना दिनैनिफ्राय स्टार्ट ओमफ्राय जों नै बेफोरखौ गासिबो फार्स्ट बेचनि स्टुडेन्टफ्रा बानायदों आरोना देखायगोन ओंखारबाय बेखौ बानायदों जों कालार होदों बानायदों हौवासाफोर हिन्जावसाफोर लोगो नांना बानायदों आरोना बे ओंखारजोब्बाय बिब्दि नङामोन आरोना बेयाव बाप्टिस्मा होगोन दै सोगोन लास्ट खालि जा समायना नुबाय गिर्जा जनोसै दा थांसै आरो बयबो न' न' थांसिगोन खानैसोनि थाखाय आरो फैफिननांगौ आरोना सप्तासेनि थाखाय सुटि मोनसिगोन ओमफ्राय नै बेयावबो कालार फुनदों जों बेयावहाय बेफोरावबो कालार फुनदों बेयावबो कालार फुनदों बेयावबो कालार फुनदों साजाजोबदों आरो बिराद मोजां नुबाय नै बेनिफ्राय गेटखौ जे मोजां नुहुरा फार्स्ट गेट बे जोंनि गिर्जा बायबाय आरोना बेलासि जागुलायबाय ओमफ्राय अखा हादोंमोन जों मोखां सुनो फैदों दैमायाव बिराद दै खावनबाय दैखरसो नालाय दिनै जोंनि लास्ट डे ग्रेजुवेसन मोनसिगोन ओइ नायलाय मानसिफ्रा एसे ओइ ओइ बुनि नायलाय एसे दे Reverend S. Mukherjee uncle. हाथ आगे हो जाओ मीरा हसमतरी माय मॉम संचिता मुखर्जी आंटी तब सब रेडियो देखो जयमती आयो আৰু যেহেতু কামত ব্যস্ত হৈ আছে বাসন্তী আন্টি লীনা আৰু প্ৰণীতা আৰু জোবা আন্টি যদি আছে আগলৈ আহিব ग्रेजुवेसननि सानमोन आरोना जेसेबां खामानि मावग्राफोर दं बिसोरनो गांसे गांसे मेख्ला होजोबदोंमोन ओमफ्राय बिहान आर'नाइ बिदि होदोंमोन सारमोननोबो मेदाममोननोबो আমিও কম নহয় না মুখাৰ্জীকো ৰূপীবোৰ উচিনৰ নিচিনা দেখা পাইছে যেনেকৈ এটা দিনত যেনেকৈ তোমালোকে নোখোৱাকৈ থাকিবা সেই নোখোৱা আৰু এইটো কি হয় যেতিয়া নেকি মেঘৰ মাজেৰে আহে কিমান ধুনীয়া দেখে মেঘ ফালি ওলাই আহে বুলি কৈছে
গ্ৰেজুৱেশ্যন যি চেৰেমনি আছে সেইটো প্ৰগ্ৰামটো যেন সেইটো কাৰ্যসূচী যেন সুন্দৰকৈ চলাই লৈ যায় Last but not the least, Anjali Bashar. लोगोफोर दिनै जोंनि बाइबेल क्लासनि ग्रेजुवेसन डे आरोना प्रग्राम ओमफ्राय जों दिनै ग्रेजुवेसन मोनजोब्बाय गासैबो मारै नांदों गोसोखौ दुखु मोनदों ना मोनाखै फट' शुट सोलिदों दिनै सोरबा सोरबा थांगोन गाबोन हस्टेलनि मानसिफ्रा थांजोबगोन आरोना फाइनालि ग्रेजुवेसननि सार्टिफिकेट मोनबाय ओमफ्राय जोंबो गाबोन न'आव थांगोन सप्तासेफोरनि थाखाय आरो फैफिननांगोन आरो आयंमोन फैदों मामोन फैदों बेनिफ्राय दिनैथ' हास्लाबला मोनाखाबाय प्रग्राम जोबनायावनो गाबोन थांनोसै आरोना मा जानो नामायदो गाबोन गाबनो ओंखारगोनलै थांजोबसिगोन नालाय सोरनिबा दै खावो आब' 10 थाखा लानांगोन थांनायनि खोनाया गुन्दालियाव गालांनांगोन फैसा 10 थाखा आंनो 10 थाखा गासिबो दे जागोन दे 10 थाखा दागिबलाय दा दिनै लास्ट नाइटनि ओंखाम जादों गाबोन थांजोबसिगोन नै पल्लबा गाबसिगोन नै खावसेया दिन थांखाबाय आकाशा र' आकाशखौसो मोनगोन मोजां माथो लाङाखैना आकाशा गुड मर्निं लोगोफोर बयबो थांस्रांजोब्बाय सोरबा सोरबा 4टानि सोरबा 5टानि बासाव आरोना 4-5टा जानोसै आंबो सिखारबाय मोखां सुबाय गस्ला गानबाय जोंबो थांनोसै रेडि जाबाय माने बेग थिखांगासिनो आयं मामोना गारा थांसै आरो हौवासा साब्रै साबाल' थालांसिगोन बोरैबा नांबाय आरोना जा गाबलांबाय लोगोफोरखौ एफादिन लोगो मोना दिनैसो हस्टेलनिफ्राय जों बांसिनानो थांसिगोन माथो होगासिनो आयंमोना जोंनि ग्रेजुवेसन प्रग्रामावहाय एटेन्ड जाफैजोबदोंमोन आरो जोंनि गार्जेनफोरा सोरबा सोरबा फैदों सोरबा सोरबा फैयाखै ओमफ्राय जोंना मा आयंमोन फैदोंमोन नालाय थांसै लांनो फैखादों नालाय बिराद हामबाय फिसानो बिराद मोजांसो मोनबाय आं फिसा जायैनि न'आव थाबा पेटलेटलि जायोना आरो दा साननैसो थासिगोन दा साननैसो न'आव मोजां जाहैनानै मोदोम ओंखारलायसिगोनलाय बेयावबो मोजां जायो जमानो नालाय आरो फरायनांगौ क्लास लानांगौ जायो नालाय एसे टेनसनजों हामो आरो बोरैबा जादों थांनो ओंखारनायनि नै मोखां सोम सोम न'आव थांनो मोनिफोरा थांनोसै बुदब जादों मोखाङा उथिनानैखि फैनायखाय न' नुगोननि खुसि जादों आरो बेसेबा न' नुगोन लेथ्रा खिनि लामाया बिफाङाव अखाफोर दानस्रा
भैरबकुन्दनिफ्राय कुम्ब्रिकाटा मोनफैबाय 1.5 घन्टाल' टाइम लादों आरोना फिथाइ सामथाइ लादों न'आवहाय मामानो लांनो पाग्ला नदि मोनबाय नै थाइजौआ देरना थाबाय माथो आं गैयावनो मालाबानो जि गाहायावनो थाखायो नालाय थाइजौ आरो तरमुस आं अबाव थांदोंमोन मामा आं अबाव थांदोंमोन अबाव थांदोंमोन अआ नों आंखौ गोसोखांदोंमोन जेबा गोबावनि उनाव न' मोनफैबाय आरोना गोथाव मामा आनिया मोजां ना माम लाबोदो ना टेस्टि वाव होनदे वाव होनदे मामा वाव होनदे होना ओंख्रि गैया आलुदो बेदर ग्रेभि बिदिनो जानोसै आरो गोबावनि उनाव